मादै, आदा रनिया फैगोन ना फैया? आं ओंखाम संसिगौमोन, संनांगौना संनाङा आदा रनिनो? मानो संनायखाय जाम्बि, सङै थां आरो मा संनो नागिरदों? मोनथिया आङो, मा संनांगौ? मा दं मा गैया मैगंफोरालाय, ना दंना गैया? ना दङ, सब्रिसो, होनबा टमेट'जों बेजों संसै। सङै थां आरो ना गोरान दंमोन ना, माबाया रनिया जागोन होनबाय थादोंमोन। माबा बानलु बुजा होनानै ना गोरान माबा खालामनानै एसे खारै होनानै रुदुमै थां, बेखौ जागोन बियो। आरो गाबोन थांसिगोनबो, मोनजानायबो नंला मानसिया। दहायनि बेदराबो दंखायो माथो। थाथों दे, रनिया जागोन। आरो माबा खालाय, आलु फ्राय एव। आरो माबा, रनिया फुरि जानो मोजां मोनना, गाबोनथ' बियो खैथासोआव थाङोबा फुङावबा माबा फुरिखौबो बानाय गांनैसो। फुरिखौबो बानायबावनांगौ आरो? औ बानाय, नों दा गाबोन थांसिगोन ना, ओजों मोनजानायानो नङा गथ'आ मा जाया मा माया। सं। दे होमबालाय, बेनिफ्राय फुरिखौलाय नोंसोरलाय जागोन जाया? नोंसोर संनांगोन ना संनाङा? जोंफोरनो बारा माबा नाङा, हिसाबाव खालाय, ओरैनो गाननायसो जायो। आं मोननैसो जागोन आरो बारहुंखानो मोनथाम मोनब्रैसो खालाय आरो नों जानोबा। आरो रनिनो खिन्थु एसे बुजाय खालाय, 6खानसो बानाय फुरिया। औ दे होमबालाय। मा जाखोथाय, बे रनि फाग्लाया दिनै फन हराखै माथो आंनो। माने हाबिलानो ओरैनोबाथ' फाग्ला बायदि फन खालायबाय थायो, दिनै माथो हर जालायलांबाय, खेबसेबो फन हराखै माथो। थाथों दे, आंहाबालाय माथो जाबावनो, हाबिला जानानैलाय बेसे सान रायज्लायबावनो। अहालाय लांबायसो, बालायलांबायसो आङो। खालि हाबिला आंखौथ' फन खालायखाया, हाबिलाखौसो फन खालायबाय थायो। माथो रायज्लायबाय थाबावनो बेजोंलाय, हाबिला जानानैलाय। थाथो, हरबा होगोन, हराबा थाथो, हरखायाबा आंनो आसोल फाफिया, खर' मेलेम गैया, खर'आव गोबोर गोनाङा, माबा दिनफैनाय मा साननानैबा आङो हाबिला जाना फन खालायनायमोन बिखौ। बारा बायाबा सिमखौनो बख'नासो दोनसिगोन र' आङो। माबा मोनसे साननानैसो रायज्लायबाय दं आङो हाबिला जानानै, नङाब्ला मालाबानि सिमखौ सावसिगौ आं बे। नों ओरैबो जानो हानाय, एक्साइटेडआवनो उन्दुलांबाय नामा? गाबोन गुवाहाटियाव थांगोन होनना बुंदोंमोन ना, जेनेबा आंनि सिगाङाव बुंदोंमोन ना, हाबिलानि सिगाङाव। आरो बे फाग्ला रनिया, बेबो आं बायदिनो एसे खर'आव मेलेमफोरा खम दङ, गोबोरखिफोरा बारा दं खोमा। खायसे बाथ्राफोरखौ बुजिनोनो रोङा। हाबिला होननानै सानबाय थायो जाम्बाया, एसेबो हमनाबो मोना खोमा। हाबिला, मा खबर? आंबो जानला मोनला सोंलाबायलाय। हाबिला, थाब सिखारदो नोङो, सिरि मोनदो। नोंजों रायज्लायनो लुबैबाय आंहा, नोंजों रायज्लायनो गोनां गोबां खोथा दङ। हाबिला, थाब सिखारदो फाग्लि। नुबाय फाग्लिया, उन्दुनायाव एसेबां इन'सेन्ट नुखायो फेसखौनो, अनथावथावनो। उन्दु दे, आं जिरायथ'नो दसे बेयावनो। नों मालाय उन्दुगासिनो, सिरिखौनो मोनला दाबो। दे, उन्दुनो लुगैदों मालाय उन्दुबाय थादो। एसेबां गोबाव जाबाय नों उन्दुनाया, सिरि मोननांसिगौमोन हाबिला नोङो। आंहा रायज्लायनो दंमोन। नों सिरि मोनागौमानि आं बेयावनो नेना थानोसै नोंखौ। हरनि 9था जाबायानो। नोंनि सिमाङाव आंनो फैथों। दे नों उन्दुबाय था, आंखौ सिमाङाव नुदे नों दे। आदा, आब'आ मानो दाबो सिरि मोनला? डाक्टरा मा बिजि थुदों बेखौ? सिरि मोननि बिजि थुदों नामा? औ, बेबायदिनो। हाबिलाया खर'आव दुखु मोनदोंना, बेनिखायनो एसे रिलेक्स जानायनि बिजि थुदों डाक्टरा। डाक्टरा बुंदों जेबो गिनो गोनां गैला होननानै। होमब्ला आब'खौ गाबोननो न'आव लांनो हागोन। हरनि 10था जालायलांबाय, मा जाखो बे गथ'आ? फैनो रोंला ना मायो? दानो आरो फन खालायबाबो रागा जोंलायगोन, फनखौबो हमनाय नङा। एसेबां गोबाव बे हस्पिटालाव थानो गोनां मा दरखार? सोरहाबा मायबा जादों, बुग्लायदों, एक्सिडेन्ट जादों, न'नि मानसि फैगोन ना। बे मालाय मानसिया मानो थानो गोनां मा दरखार जादों? न'नि मानसि दंना बिसोरखौ नायनो गोनां। इसिबां हर जाबाय, 10था जालायलांबाय, इसिबां गोबावसिम सोरबा थायो हस्पिटालाव? गाबोन थांनो गोनां दङ ओजों, मा खालायखो बियो? मालफोरखौबा मा नांगौ मा नाङा, माखौ सोदों माखौ सोआखै, दा माबा जानला माला दांबाबो दानो रागा जोंला बायगोन। मा लांगोन मा लाङाथाय गुवाहाटियावबो? थाब फैनांगौ, पेकिं खालामनाय माबा खालायनायनि खोथा थायो। माने बे गथ' सासेयाबो बायजोआव थांनो मोनब्ला मोनसे बाहानासो दिहुनो आरो थांनायनि। माने थांनो मोनबाथाय फैफिननायनि माने बाथ्राखौनो साननो रोङा। मादै ओंखाम जागोन ना जाला? ओंखाम खुनसै। गुसु जाजोब्बाय। जानायानोथ' रनिखौ नेबाय दंमोन, फैलानो माथो बियो। फैगोनसो ना फैलासो, फनखौबो हमा। र' आं खेबसे फन खालामना नायबावनि। थां खुरै थां, गुसु जाबाय, जानांसिगौ, 10था जालायलांबाय। अफिसाव थांनांगौ गाबोन फुङावनो, थाब सिखारनांगौ आंहा। थां खुरैदो थां, बिनिखौ खुरना दोननांगोन, जाखानोसै बयबो, हर जाबाय। औ दे होमबालाय।
माबायदि गथ' बियो साननो रोङा बियो इसेबां हरसिम सोरबा थायो। हेलौ आबा रनि अबाव दं नोङो हरनि 10ता जालायलांबाय दाबो फैला न'आवनो ओंखाम जानो नेगासिनो नोंखौ फैया मानो माबोरै आयै आं दा थांनो हाला आं एसे खामानियाव दं एसे खामानि मा खामानि बे हरनि 10ता बाजियाव अबाव दं नोङो आं हस्पिटालावनो दङ थांला आं दिनै आंखौ नेनांला नोंसोर जाना उन्दुना थादो फैला नोङो दाबो हस्पिटालावनो दङ बिसोरा गुबुन मानसि गैला नामा हस्पिटालाव मानसि नेग्रा नोंखौ मा मोनबाय थादों नोंखौ मा मोनदों गुबुन मानसि गैला नामा बिसोरा मानसि नेनो गोनां नोंलाय मानो थाबाय थादों बेयावलाय दे आयै दोनथ' मा दोनथ' गाबोन गुवाहाटियाव थांनांगौ नों गोसोआव दंना गैया हेलौ रनि हे बे गथ' सासेजोंबो हालालै आं खर'सो जायो बेबो खर' जाग्रासो बेबो जायखि खालायबाय थाथोंसै बाथ्राफोरखौ खोनासंखाया एसेबो हेलौ गब्रा बबाव दं नोङो ओइ आं नै न'आवनो दङ टेन्टआवसो लांदोंमोन आं मामोन अबाव दं नोंलाय ओइ आंनो नोंनि हेल्प नांगौ जादोंलै इमारजेन्सि एसे मदद खालायनो आंखौ एसे हेल्प खालायनाय हेल्प नांगौ जादों मा हेल्परा ओइ गब्रा आंनो इमारजेन्सि गारि गंसे मेनेज खालायना होनाय मा होनदों मा इमारजेन्सि गारि नांगौ जाखोब्रा नोंलाय न'आवनो गंथाम गंब्रै गारि थानाय मानसियालाय हिनजावलाय सिगोन माइब्रा मा जादोंब्रा मा जामारदों हिनजावलाय मानो नागिरदों ना माइब्रा गब्रा आं नोंनो उनाव खिन्थागोन ना मा जादों दे जायखिजाया नोङो गारिल' गंसे मेनेज खालाय माबार नै क'क्राझार सिभिल हस्पिटालसिम लाबो बेनिफ्राय मिथिबायना इमारजेन्सि खालाय गारि गंसे मेनेज खालायना लाबोथार दानो सिभिल हस्पिटालसिम लाबो ए आसलसो मानसियाबो दालाय हरनि 11ता बाजियावलाय अबाव गारि मोननांगौ आंलाय मोनगोन मोनथिगौ आं एसेबां लोगोबो दङ क'क्राझाराव पार्टि जाग्रा मायबा जाग्रा लाबो जायखिजाया गंसे मेनेज खालामनानै लाबोथार क'क्राझार सिभिलसिम नों फैसानि टेनसन लानाङा मिथिबायना दानो लाबो दे जारलासो नोंबो दे माबा मोनसे खालायनां थाबनो इमारजेन्सि दानो फै दे सरि हाबिला आंहा बेल' मोनसे राहा दङ नों मोजां मोनबाबो रागा जोंबाबो आं बेखौनो खालायसिगोन मानोना नोंनो आंनि जिउ हाबिला नोंनो सानसे समाव आंनि जिउखौ बासायदोंमोन आरो बे थाबावनाय आद्रा जिउखौबो आं नोंजों थानो लुबैयो सरि आं सेल्फिश खामानि मावनो नागिरदों नाथाय आंहा बेनि अनगायै जेबो लामा गैला मानोना आं नोंनि थाखाय फाग्ला आंनि जिउआव नोंखौ मोननायनि आरो बेनि अनगायै जेबो राहा गैला सरि हाबिला आंखौ निमाहा हो आं बेबायदि खालायनो नागिरदों जानो हागौ आं सेल्फिश खामानि मावनो नागिरदों नाथाय नोंनि पारमिसन गैयालाबानो आं नोंखौ जेबो खालाया नोंनि आखायावबो दाङा आं नोंनि खाथियावबो थाङा नाथाय आंनो मोननैसो सोंनायनि फिननाय नांथारगौ नङाबा आं फाग्ला जालांगोन जास्ट साननैसोनि थाखायल' ओइ ब्र उन्दुला नामा उन्दुनो ओंखारलालै आङो उन्दुब्रा माबा मोनसे जागोन दे नों उन्दुआबा आं उन्दुलाङा आरो गाबोन 4:30 सिखारनांगौ ट्रेनिं दङ उन्दुदोब्रा मेगनानो मिसिबा माबा माबिसो गोसोखांबाय थायोलै उन्दुनो लांला माथो आङो दिनै हरसे आं बेबायदिनो थानांसिगोन बायदि मोनबाय आं बांद्राय साननालै ब्र जेबो जायाखै दे मोजाङानो जागोन न'नि मानसिफोरा गाबोन थांगोनबालाय आरो दा नों सानबाय थानाबा लाब गैयाना गाबोन फुङावथ' आरो ट्रेनिंआव थांखानांगोन 4:30 बाजियाव माबा मोनसे प्रब्लेम जाबाबो नोङो रायजागोन आरो नों उन्दुआबा ट्रेनिं खालायनोबो हानाय नङा एसे रेस्ट लादोब्रा माबोरै उन्दुलांनो आङो हाबिलाखौनो सानफ्लांबाय थादों नै एसेबां गोबाव जालायलांबाय हरनि 11ता जालायलांसिगोन दासिमबो मोनसे रिप्लाइ गैया जेबो गैया आंथ' टेनसन जागोनानो दा माबोरै उन्दुलांनो हानो आं खस्थ' मोनगोन नोङो दे आं उन्दुलांसै होमबा औ दे उन्दु नोङो उन्दु आदा आबा मानो दाबो सिरि मोनला डाक्टरा मा बिजि थुदों बेखौ सिरि मोननि बिजि थुदों नामा अख्रां राजा जिरायलाय नोंजों मोनसे खोथा रायज्लायनि अख्रां हाबिलाखौ बुनाय सेंग्रानि मुङा मामोन जाख्ला औ जाख्ला ना बेनिफ्राय हाबिलाखौ बुनायखौथ' नोंसोर रावबो नुवाखै बे जाख्लायासो बुनानै बेहुस खालामना गालांदों नोंसोर रावबो नुवाखै न' आदा मेन्टेलासो दंमोन थेवबो बिबो नुवाखै नै अख्रां बे जाख्लाया मोजां मानसि नंखाया मोजां मानसिया बेबायदि मानसिखौ बुनानै खारखोमाखाया औ नै अख्रां दा बे जायगायाव हाबिलाया दं होनना बियो मोनथिदोंबो जानो हानाय बियो खारखोमादोंबाबो बियो गुबुन जायगायाव थायाखैबो जानो हानाय
आरोथ' नोंसोर गामिनि मानसिफोरा मोनथिबायानो खोमा हाबिलाखौ सिभिल हस्पिटालाव लाबोदों होननानै बेबोथ' मोनथिखागोन खाथि खालायाव थानानै बे नायखोमाबाय दंबो जानो हानाय बे जाख्लाया पुलिसजों हमजानो गिनानै बे हाबिलाखौ मायबा खालायनो फैनोबो हानाय बियो औ बे जायगाया नोंसिनि थाखाय सेफ नङा हाबिलानि थाखायबो नङा नोंनि थाखायबो नङा बिनिखायनो आङो नोंसोरखौ दाबसे जायगायाव लाना थांनो नागिरदों दाबसे जागा अबाव लांगोन दे आं राजा नों जेबो गिनो नाङा जेराव नोंसिनि लाइफआ जेबो प्रब्लेम जाया नोंसोर सेफटि फिल खालायगोन बेबायदि जायगायाव लाना थांगोन जेराव बै जाख्लाया जेराव सहैनो हानाय नङा बेबायदि जायगायाव लाना थांगोन आं नोंसोरखौ लांगोन दे राजा आब'आथ' बेफोर सिरि गासिबो मोनाखै जुगार माबायदि दंखायो लांगोन आंनाव आब'खौ खालि नोंल' बुं लांनांगौ ना लांनाङा नों थांगोन ना थाङा मानोना बे जायगाया हाबिलानि थाखाय सेफ नंखाया आङो जाख्ला सहैयै बायदि जायगायाव नोंसोरखौ सेफ जायगायाव लाना थांनो नागिरदों जाख्लाया मोनथि जायगायाव आरोना जागोन दे थांगोन दे होमबालाय आं रेडि खालायनोसै नै बेनिफ्राय राजा बेयाव रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा दा खिन्थासै डक्टर नार्स आरो सोरबा मानसि नुब्ला मानोना डक्टर नार्सफोरनि सिगाङाव खिन्थाबा बिसोर लांनो होनाय नङा हाबिलाखौ मिथिबाय ना औ खिन्थाया दे